बुखारनायखौ आं दुखु मोनदों। दिनै आंहाबो फिसा हौवाया दङमोन, दानि फरेस्ट डिपार्टमेन्टआव होदोंमोन। पासआथ' जाखादोंमोन जोंना, फैसा हैनो हायैनि जायाखिसै। आंनावनो फैबाय बिसोरो बुधबार। आरो जाय सुबुंफ्रा थाखा होनानैसो साख्रिखौ मोननो हादों होननानै बुंदों, जोंनो बे मानसिखौ नांगौ। आङो बेखौनो बुङो जे 8 घन्टानि गेजेरावनो बैसोर मानसिफोरखौ जुदि बिथाङा दिहुननानै होनो हायाबा, जोङो दोलोनि जानानै बिथांनि सायाव आयेननि राहा लानो थांगासिनो दं। नोंथांमोनखौ बयखौबो आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जानो हागौ नोंथांमोनाथ' ससियेल मिडियानि गेजेरजों नुबोगासिनो दङ मानि थाखाय मा जाथायनि थाखाय दिनै ससियेल मिडियाआव गोबां दावराव जागासिनो दङ, नङा होमबा लोगोफोर। थ' जियानो जा बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामनायासै, सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होनानै नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नाय आरोना लोगोफोर, स्किप खालामालासिनो। थ' बिदिब्ला नायलांदो आरोना लोगोफोर। जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा कन्टेन्टखौ लाबोदों बा मा भिडिअखौ लाबोदों आरोना लोगोफोर। थ' दाखालि साननैसोनि सिगाङावहाय जिहेतु नोंथांमोननि सेरावहाय डिक्लेयार होनाय जिहेतु फरेस्ट गार्ड, फरेस्टनि साकरिखौ, PCDCनि साकरिखौ नोंथांमोननि सेरावहाय एपइन्टमेन्ट होनायखौ नोंथांमोना गोबाङानो मिथियो, नाथाय गोबाङानो मिथियाबो जानो हागौ। थ' जायफ्रानोखि मिथिया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बेफोरखौ दि मानि थाखाय दिनै नोंथांमोननि सेरावहाय बिनि थाखाय दावराव जागासिनो दं, नोंथांमोना अलरेडि सोरबाया मिथिगौ सोरबाया मिथिया। गोबाङानो दिनै ससियेल मिडियाआवहाय फोरमायदों, बेखौ गोबां सुबुङानो दिनै रां होनानैसो, बेसेबांबा लाख रां होनानैसो दिनै बिथांमोना दिनै साकरिखौ मोनदों, बा सोरबाया रां होनो हायैनि थाखाय बेफोरबायदि साकरिखौ दिनैहाय सुजुग खालामनो हायासै बा लानो हायासै ना, बेफोरबायदि बाथ्राखौहाय गोबां दिनै ससियेल मिडियाआव बानसावदों बा गोसारदों आरोना लोगोफोर। थ' बेखौ लानानै दिनै नैबे आदैयाहाय नोंथांमोननि सेराव मा बाथ्राखौहाय क्लियारिफिकेसन होदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ आदैनि खुगानिफ्राय जोबजासिम खोनासंना अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना आदैनि खुगानिफ्राय। रायजो राजाफोरनिसिमबो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरबाय। थांनाय 18 तारिख 8/2025 अक्ट'खालि सुलमारि गामिनि सति बसुमतारिया गावनि फेसबुक पेजआवहाय मोनसे भिडिअ हगारनायखौ जों नुनो मोनदों। जोंहा बिथांजोनि भिडिअ हगारनायाव माखासे एलिगेसन लाबोनायखौ खेंफोरथि होनांगौ होननानै आं सानो। मानोना बिथांजोआ बुंदों जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ सारनि माखासे 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रि थिसननायाव माखासे रां लानानैसो साख्रिखौ होदों, जायफ्रा थाखा होदों बिथांमोनासो साख्रिखौ मोननो हादों, बे खोथाखौ बुंदों। आङो बेखौ बिथांनि सायाव दिक्का होयो दे जों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। मानोना जोंनि बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै लाइमोनफोरा साख्रिखौ मोननो हादों, थाइसेबो थाखा होआलाबायनो। दा बेनि गेजेराव बिथाङा माबोरै बुंनो हाखो, बबे एंगेलजों बुंखो बिटिआर गभर्नमेन्टआ साख्रिखौ 8 लाख 9 लाख थाखा लानानैसो साख्रिखौ होदों होननानै? आङो बिनि सायाव गुरै होना होयो जे दिनै बिथाङा गावनि फेसबुक पेजआवनो बिथाङा बुंबावदों जे गावनि फिसाया दाख्लैनि एन्ट्रेन्स होनायाव पास जादों होननानै। दा सोर बिथांनो खोन्थाखो पास जादों होननानै? गावनि फिसाया माब्रै एग्जामखौ लिरदों बा मा सिस्टेमै होदों, बोरै बुंनो हाखो बेलाय? आरो आं बिथांनि सायाव बुंबावगोन जे बिथाङा सोर दालालखौ हमनानै 8 लाख 9 लाख थाखा होयैलाय आंनि फिसाया साख्रिखौ मोनासै होननानै बुंदों। बिथाङा बै दालालखौ दिनैनि 8 घन्टानि गेजेरावनो फोरमानखौ होथों आरो जोंनि कुसुगाव हालामावनो साख्रि मोनदों, बिथांमोना थाइसेबो थाखा होआलाबायनो मोनदों। सोरबाया थाखाजों मोनदोंबा बैखौबो जोंनो बिथाङा प्रुफखौ होनांगोन। आरो बियो बुंबावदों जे थांनाय समावहाय गाव कुसुगाव समस्तिनि सासे आइजो गांखंनि आफादगिरि होननानै बियो बुंनानै लादों। नंगौ, बिथाङा जे समावहाय गाव आफादगिरि जादोंमोन, बेयो दोलोनि गेजेरावनो बेले बेजे लाबोनानै बिथांखौ जोङो दोलोनिफ्राय बोख्लायनाय जादों।
आरो बियो बुंबावदों बिथांखौ बोख्लायनाय जादों। बिथाङा जे होनदों बै समावहाय गाव कुसुगावनि आइजो गांखंनि आफादगिरि होननानै लादों। नोंगौ बिथाङा बै समावहाय आफादगिरिमोन, नाथाय बियो दोलोनि गेजेरावनो बेले बेजे खालामबाय थानायलाय जोङो बिथांखौ दोलोनिफ्राय बोख्लायनाय जादों। दिनै कुसुगाव समष्टिनि आइजो गांखंनि आफादगिरि होनोबा आं श्रीमती समेला बसुमतारी, कुसुगाव समष्टिनि आइजो गांखंनि आफादगिरि। आरो बिथाङा होनबावदों जे गाव बै समावहाय दोलोनि जानानै खामानि मावनायाव जोंनि मानव गेदेर सारखौ देरहाहोनायाव गावो 80,000 रां खरसा खालामदों होननानै दिनैसिमाव आं मोनफिनाखै होननानै बुंदों। बिथाङा बोरै होननो हाखो बे खोथाखौलाय? बबे एंगेलजों बिथाङा थाखाखौ खरसा खालामामोन? बिथांजोआ बोरै बुंनो हाखो 80,000 थांदों होननानै? आरो बियो बुंबावदों जे आङो इसिबां खस्थ' खालामनानैबो देरहाहोनानैबो आङो 1 लाख थाखाखौनो आखायाव दांफिननो मोनाखै होननानै। आङो बिथांनि सायाव बुंनो सानो दे बिथाङा मानो दांनो मोनाखै? बिथाङाथ' गोबां स्किम मोनबाय, 15 फाइनान्सनिफ्रायबो मोनदों, वाटार रिसोर्सनिफ्रायबो मोनदों, आरो BCDCनि MGNरेगानिफ्रायबो मोनदों। अब्ला बिथाङा 1 लाख थाखाखौ दांनो मोनाखै होननाया बिथांनि थाखाय बेसेबांबा लाजिथाव होननानै आं सानो। आरो बिथाङा जे होनबावदों दानि साख्रि होनाया थाखा नङाबानो मोना, आरो बेयावहाय बुंबावदों जे बेनो नामा बिटिआर सरकारनि परिबर्तना? बिथाङा बोरै बुंनो हाखो? दिनै जोंनि बिटिआरआवहाय सान्थि गायसनदों दिनै जोंना मानाव गेदेर प्रमद बर' सारा। जोङो बुंनांगोन जे गुबुन मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव दिनै नांलायनाय गैया, खमलायनाय गैया, सान्थि जोङो दिनै फिसा फिसौनि जायाव जोङो जोंनि जिबननि सायाव निरापत्ता जानो हादों। जोंहा बेहा बेसेबांबा गोजोननाय दङ। आरो आं बेखौ बिथांनि सायाव बुंबावगोन जे दिनै बिथाङा जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' शिब सारनि सायावहाय बै दालालखौ लानानै बिथाङाबो जरित दंफायो होननानै बुंनायनि सायाव आं नैबेखौ बिथांनाव जेरैखि जाया मानो सोर दालाला बिथांनिफ्राय थाखाखौ बियामोन फिसालानि साख्रिनि थाखाय, आरो बे मानसिखौ नागिरनानै होनांगौ। आरो जाय सुबुंफ्रा थाखा होनानैसो साख्रिखौ मोननो हादों होननानै बुंदों, जोंनो बे मानसिखौ नांगौ। आङो बेखौनो बुङो जे 8 घन्टानि गेजेरावनो बैसोर मानसिफोरखौ जुदि बिथाङा दिहुननानै होनो हायाबा जोङो दोलोनि जानानै बिथांनि सायाव आयेननि राहा लानो थांगासिनो दं। तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ। निस्सय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथाङा मा फोरमायलांखो, मानि थाखाय बेफोरबायदि जादों आरोना लोगोफोर। तो जियानो जा, आरो बेनि गेजेरावहाय आं बांद्राय बुंनांगौ होननानै भिडिअखौ आं सानलायासै, बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावनो सानलासै आरोना लोगोफोर। तो जियानो जा, नोंथांमोननि सेरावहाय बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेरावहाय आंनि निमाहा बिबाय। बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौहाय आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामदो, आरो जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच, आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन।